Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। ओमफ्राय आं दासो सिखारदों आरोना फुंनिफ्रायनो माने दा 10ता जाबाय आरोना। ओमफ्राय मा होनो आं बेमार हामनाय माने मा जाना आरो मा बुंनो आरो बेबायदि मैया मोना बिराद बार बारदोंमोन आरोना बेयावनो एखेबारे आंना अबस्था हामा जाखादों आरोना गगा मोनफिनबाय आं सानदोंमोन बरियानो बेमारा हामबाय गैला बिदिनो जाबाय दङ हामलाय आरो जालाय बेबायदि जाबाय दङ बार बारबाय दङ नालाय ओंखायनो सिगां खायदा बेबायदि जाबाय दङ आरोना लोगोफोर दिनै 2 days आरोना दिनैसो 2 days माने मैया फार्स्टमोन दिनै सेकेन्ड आरो 18 days दंबावो आरोना लोगोफोर दिनै ब्लगखौ नायलांबाय थादो बिदिब्ला बुंनो थांबा लोगोफोर मैयानि बादिनो आरोना बोथोराबो इमान सान्दुं गैया आरोना दिनैबो अखा हादोंमोन लोगोफोर मैयाबो हराव लोगोफोर आं मोखां सुग्रोना लानि आरोना दा देखायबाय दङ र' ब्रासखौनो लाखानि आं गन्थं जाहांलाबाय थादों हांलानाय एखे लारायबाय थानाय बायदि नाङो एकदमबारे सुख गैया बिराद गुदुं मोनथार आरोना मेगनफोरा एकदमबारे खर'फ्रा बोरैबा मोनबाय दङ लोगोफोर आं ब्रास खालामग्रोना लानि आरोना दसे टाइम थाथ'दो অলপমান কণ্টেক্ট পিছত লগ পাই আছোঁ दे लोगोफोर फानलु दंफां मोननानै फोरो गैला आरो खिलिहांदो दासो लोगोफोर आं मोखां सुनानै हुगारना लाबाय आरोना दा मोखाङा क्रिम फोनगोन रानस्राव जानानै थायोना ओंखायनो फोनो आरोना बेखौ बार बारबाय थाबाथाय ओरैबायदि न'नि हालोदा बिराद हामा जानानै थायो आरोना बार एकदमबारे दरजा मोखाङाव माने अबस्था गैलायनो दा मा उपाय सिबनानै दोननांसिगोन सिबखानांसिगोन आरो आंल'सो दंखायो दालाय न'आव रावबो गैला दा खारजोब्बाय बयबो गावबा गाव खामानियाव आंल'सो दङ लोगोफोरा आं दा सिथ्ला सिथ्लि आरो नायनो बिलाइ जानानै दङ एसे दाखोर जानानै दङ आरोना साफा खालामना लानि ओमफ्राय दा दसे थानानै नायनि मा खालामनाय जायो दा लोगोफोर आङो दख'ना गानदों आरोना फट' उथिनो थांनि लोगोफोर गोसोआव थांगोन आङो इयाव फट' उथिनो नायलांबाय थादो आंजों लोगोसे आरोना खोमसि नुदों आरोना लोगोफोर फट' उथिनो र' आङो बक्स दामबाय थांगोन ना ओमफ्राय आं बेखौ कपिराइट फैजानो गिदों आरोना इमान खस्थ'नो ब्लगखौ लायो ओमफ्राय उनाव कपिराइट फैनाय दाननांगौ जायोना बिराद बोरैबा मोनो आङो लोगोफोर आंनो फट' उथिनो र' आङो नायलांबाय थादो ना मा होनो खोमसि नुदों खोमसि
Nah, lagi kalau bidak video mana biar nama English bang thang seda. Pai gila man sanung ber pai pai korom mana mai bidak ber apa na? Salah ke? Pena mana na dekai kan ang pai Instagram mau thang dan nahi na kan ang nang ni foto ke. Salah ke? Bye bye.